Nih tuh engkau kalian nih halai macam nih. Mana? Hello guys, welcome to my channel Hiras Vlog. Right guys, mana hor kabar dasar nge vlog lane sabar na. Mana jine vlog lane nanne mana bau dum na amrai dasar nge vlog start kalambai. Mana musa bubai tanah geser sosial sang nge vlog start kalambai na. Karena engkau na naik lama saja, angge musa naik ke dekai lama tanse. Naik lama saja mana agak naik langde. Mana musaya kinar naik cerita ini thabai nlopai deh mana lama thabai kasih omprai musaya karena omprai dino lama ya surba ber logo menanai musa no proba omprai musa no proba se musa bai omprai nih tai kini taka menberna ikini taka menberna omprai kok ya mana musa no bab musa nih omprai kini taka kalau menberna kasih menai lama saja nih reels pagli ang tuna nih nggak Ya bira kacau lah boleh. Sogon. जों reels बानायगासिनो आरोना नै जोंहा ओरै माइरं लाग्राया नै ओरै दं साइकेलाव लादों आरोना बिथाङा नै माने आङो ओरैनो दहाय नोंथांमोनखौ आं ओरैनो थगायदोंमोन आरोना माने लामाल' थांदों होनना माने लामाल' थाङाखै जों मोसाबाय बारा मोसायाखै बारा गोबावबो जायाखै मोसानाया एसेल' जाबाय नै दा इखिनि जाथ'बाय आरोना ओमफ्राय नै आं आरो माने सोरबाफोर माइरं हरिया फैसा हरो नालाय ओमफ्राय फैसाखौ आं नैबे प्लास्टिकआव लादो आरोना बे प्लास्टिकआव आं फैसाखौ लादो आरोना नै दा जोङो जोंनिनो गोदोनि ब्लगार आंबो फरायना फैनाय जोंहा हेड सार लाहानाव जों फैदो दा हेड सारा मा रिएक्सन होयो दा नायनोसै अ सार नै दा मोसानो रेडि जाना दं जों अ सार बिहु नाचबा एसेलै नै मेदाम फैदो दा जोंना मोसासिगोन जों र' एबार दा सोर मोसागोन निशा कृष्णा साया मिरा निशा कृष्णा साया मिरा आंनि फार्स्ट ब्लग मोसानायाव निशा साया मिरा ओमफ्राय निशा साया मिरा अ साब्रै जाखाबाय ओइ नोंसोर साब्रैया थांबाय फैनाय निशा साया मिरा साब्रैबो ओमफ्राय नै बिसोर सिंगारफोरा नै बिथांमोना आरोना माने बिसोरो सल' खनग्राफोरा बिसोर आरोना ओमफ्राय नै जों खाम दामग्राया दान्स बिथांखौ आंनि ब्लगाव मालाबा नुयो रिल्सफोरावबो बिथाङा खाम दामग्रा आरोना बैसागो बोथोरनि माने इयो माने फार्स्टआव बेलेगावसो दंमोन आरोना ओमफ्राय डाइरेक्ट बावखुंग्रियाव थांनायानो दाख्लै माने मोनफैयाखै मानसिया न'आव ओमफ्राय डाइरेक्ट बेखौ गारिनिफ्राय लामायावनो लाखिदो आरोना ओमफ्राय गामसा गाननाय जायासै बिथाङा डाइरेक्ट लंपेन्ट ओमफ्राय डाइरेक्ट बेखौ लाखिनानै खाम दाम लाना फैबाय माने दा जोंहा ओरै मोसागोन साब्रै दा इसोरखौ फार्स्ट टाइम मोसानायखौ नायदो नोंसोरो दे मोसादो मोसागासिनो जों दामग्रा खनग्राफोरा दं आरोना नै जों खनग्राफोरा बिसोर आरोना ओमफ्राय दामग्रा जोंहा माइरं खना लाग्रा नै बिथा साइकेल लाग्रा ओमफ्राय नै बिथा थिं दामग्रा बेहाबो चेनेल दं प्रदिप किड्स ओमफ्राय नै जों गिराक दं जों ओरै मोसागासिनो आरो मोसानायखौ नायदो आरोना दा मोनसे जोबथ'लायबाय आरोना ओमफ्राय नेक्स्टआव आङो देखायलायनोसै दा नेक्स्टआव थांसै बेयाव मोसाखांबाय आरोना ओमफ्राय दा जि हरा माने नै बिथां
लाग्रा दंखायो जों बिथाङा लाना फैसिगोन आरोना ओमफ्राय दा जों ओरै थांसै आवगायलांसै नङा माइरङा बोरैबा गोलैबा हाखारा जागोन नै माइरङा गोलैगोन जेरै न'खर दं गैया ओरै गिदिंलांगोन बादुलि गोजा आरोना इसोर गासिबो नै जोंहा इयो मोसाग्रा नङा सिंगारसो ओमफ्राय नै जों सिंगारा जोंनिया सिंगारा जों ओमफ्राय नै जों मोसाग्राया ओमफ्राय नै इसोर मोसाग्रा ओमफ्राय नै इबो सम समल' मोसायो दाउब'आ जोंनिया ना दाउब' ओमफ्राय नै मोसाग्रा बिथाङा सायारानि एक्ट्रिस ओमफ्राय नै जों मिनुलि एक्ट्रिस दङ जों ओमफ्राय जों सोर सोर दङ ओरै जों हादरस्रि ओजों मेरा एक्ट्रिस बिथाङा कभार भिडिअ बानायदोंमोन मा चेनेलमोनलै निजोममोननिया चेनेला मोननै मोननै स्टावबो दं दाबा मा चेनेलखौ मिथिला आरोना ओमफ्राय नै माने जों गामियाव बारा सेंग्राफोर गैया आरोना सिख्लाफोर गोजा नै सेंग्राफोरा जों इखिनियाल' ओमफ्राय नै बिथाङाथ' पियर सिंगेल थेव सेंग्रा माने सिंगेल होनफ्लांदो सेंग्रा आरोना दा नेक्स्ट मोसानाय पार्कआव आं देखायनोसै दा ओरैनो थाबायनायसै माने जों न'खर गैथ'आ जेरावबो ओमफ्राय थाबायगासिनो ओमफ्राय मोसानायखौ देखायखानोसै आरोना डाइरेक्ट मोसानायाव नोंथांमोना नायनो रेडि जानानै था आं डाइरेक्ट मोसानायाव देखायखानोसै मोसाग्राफ्रा एकदम ज'नोसो माथा मारिगासिनो आरोना जों थाब थाब मोसानांगो थांनांगो दायो गावसोरनो ओमफ्राय ओंखाम उखैदो होननानै मोसानो हाया होनगोन आरोना इसोरो नैथ' ओंखाम उखैबाया नै हालाय मोसानो नै सोर सासेखौ नांगौ कमेन्टआव बुंहरदो आं सिनेमेटिक शट देखायनोसै सोर सासेखौ नांगौ कमेन्टआव बुंहरदो आं सिनेमेटिक शट देखायनोसै गासिखौबो मोनफैलायबाय नेक्स्ट पार्क आरोना इयो नेक्स्ट माने मोसाबाय आरोना दहाय फार्स्ट मोसादोंमोन एबार सेकेन्ड बार नायलांबाय थादो बिदिनो जिखिनि हायो देखायलांबाय थानोसै आं नोंथांमोननो दा नायलांबाय थादो आरोना मोनसे जोबथ'लायबाय आरोना ओमफ्राय दा नेक्स्टआव देखायलायनोसै हेलौ गाइस ओमफ्राय बेखौनो आङो लास्ट भिडिअ बानायगोन आरोना माने मबाइला चार्ज गैला आरोना ओमफ्राय गाबोन पार्ट 2आव नुगोन आं पार्ट 2खौ देखायगोन दिनै पार्ट 1आ बेखिनियावनो फोजोबनाय जागोन नै जोंहा सिफुं सुग्राया हिराक दाउ बेनो लास्ट जागोन आरोना गाइस बेनो लास्ट आरोना माने मबाइला चार्ज गैला आरोना माने आं केमेरा जलायासै दिनै मबाइलजोंसो लाबाय आरोना बेनो लास्ट ओमफ्राय बेनो लास्ट जागोन आरोना नै गथ'फोरा सल' खननायखौ खोनासंदो आरोना मा मोसानायखौथ' बे सल'खौनो बुहुद नुबाय ओमफ्राय खनग्राफोरखौ नुवाखैमोन दा खनग्राफोरखौ नायदो बोरैहाय बे खनग्राफोरा बिदिनो आरोना मोसाग्राफोरखौ नायलायदो एसे माने मबाइला चार्ज गैला आरोना बेनो लास्ट जासिगोन
जोब्बाय आरो ना ओमफ्राय आंबो भिडिअखौ बेयावनो लास्ट खालामसै माने मबाइला एसेबांबो चार्ज गैला आरो ना बिनि थाखायनो आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय आरो ना स' गाइस आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो ना दिनै माने मबाइला चार्ज गैला आरो ना माने चार्ज होनो बावदो दिनै ओमफ्राय चार्ज होआखैमोन आं मबाइलजोंसो भिडिअखौ लादोंना ओमफ्राय मबाइला चार्ज गैला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय ओमफ्राय दा जोङो न' फारसे थांहोलांबाय आरो ना ओमफ्राय गाबोन पार्ट 2 फैगोन पार्ट 2 बैसागो मोसानायनि ब्लग फैगोन नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आङो हानायमानि मोजाङै ब्लगखौ होनो नाजागोन माने नोंथांमोनहा सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय होमबा दा जों थांबाय फुरा न'आव थांनो रेडि जाजोब्बाय ओंखाम उखैजोब्बाय गासिबो ओमफ्राय भिडिअखौ दा बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो ना